Welcome to my channel. Nunggu berawana थाबाय guys. Diनै आङो भिडिअखौ दिनैसो बानायदों. गोबाव थांबाय ओमफ्राय भिडिअखौ बानायनो हायाखै आङो. एग्जामाबो जोबलांबाय. एग्जामावबो जि खस्थ' मस्थ' एकदम गगा मोननायदो एकदम लोमजानायदोबो एकदम खस्थ' मस्थ' लिरनानैसो फैथारदों आङो. इमान खस्थ' नांदों एकदम एग्जाम खालिबो. गगा मोननायदोंबो आरो इथिंबो आरो भिडिअबो खालामनो हायासै. जानुवारि खालिबो भिडिअबो खालामनो हायासै मान खस्थ' मस्थ' ओमफ्रायो ओरैनो ससे भिडिअ खालामनायदों आरोना ओरैनो माबायाव बाजाराव थांनाय भिडिअ खालामदों आरोना बिदिनो ओमफ्राय खालामजोबनोबो हायासै भिडिअखौबो गोबां खस्थ' नांदो। दिनै जानुवारिनि 3 तारिख 1 तारिखआव थांगलांबाय साननैयानो थांबाय। गाइस बिखिनि नै आं बारियावसो दंफाय निला नियाव आलु माबादो आरोना सामब्राम पियास थियास इदिनो लाइ लाफा इदि फुनायदों आरोना बारा मोजां जायाखै निया। ओमफ्राय इथि खावसेथिंबो दोङो मटर फोनाय इथिं जेबो जाथ'वाखै इथि आरो आदा दों निला बारथिंसो दंफायो आङो। भिडिअखौबो खालामनो हायाखै आङो बहुद खस्थ' नांदों एकदम गगा मोननायदोबो गुजुनायदो मुलि जाबाबो हामा Iyaबो नै दलं बानायगासिनो दोङो पुरा जाजोबाखै। भगबान ओंखारनांगोन नामा ब्रैयावलाय हैद र' ओंखारनि आङो बबावबा उखैलांगोन बाला बया गाहायखा नै बाइकआनो हामा जाबायलै स्टारानो बन्द जाबाय थायो एखेबारे सम सम बया गाहायखा नै दलङा जाजोबाखै दाबो। इथिंबो बानायगासिनो दङ दलंखौ क्लियार जाजोबाखै नै। Gua moनगासिनो दोङो भिडिअ बानायनो हायाखै आङो ओरैनो टाइम पास थाखायसो भिडिअ बानायदों आरोना आंनि दिनैथ' आङो भिडिअ हेगारना मा जाबाय tinggal खिन्थु नायनोसै आरो नायनोसै मा जायो आरोना इखौ हेगारना जागोन ना जाया आं ओरैनो टाइम पासनि थाखायसो भिडिअ बानायदों आरोना इखौ हेगारनो बागै हेगाराव जानांगोन आरोना इ भिडिअखौ गाइस। Itulah motonga timbang juga. Nagli Juli bazar takdir bahaya. Last December ni ese romja bazar kalam narna guys. 2023 februari kaban ni orni barota somni Friday party atau kaigan dah orang ulang betagan guys. Dan ni guys tengah. Oh dah narna susah. Fai nih balting di mam lebar bala goza andai level lama kena itu istana gue itu istana
बाला गोजा लामायानो बाल्थिं दैमा आइदै आं सालायनो रोंनाय नालाय इयाव बाला गोजा बाइकखौ रोंखानाय नङा आङो स्कुटिखौ हागोन हानाया ओइथिं ना लामाथिं इमान खस्थ' इथिं आखाया बायलो ओरैबाथ' गैला आरो थांखाबाय स्लिप जाखागोन बेबायदि भिडिअ शुटिं लानो मोजां जासिगोनलै नै जायगायाव ओइथिं खारै खारै फैनानै नियाव बुलायनाय ओरै बायदिसिना ओरैनो बेबायदि भिडिअ लानो मोजां जासिथारो ना नियाव जायगायाव जायगायाव फैबाय मिसिङाव मासावासिनो नै दा गोदान बोसोरनाव मा जायो उफाय गैला आरो ना एबार मा जायो मा थायो जेबो गिदिरबो मोनाखै भिडिअबो बानायनो मोनाखै स' बेखिनिसै गाइस भिडिअखौ नायनानै थाथ'लायदों गाइस भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक आरो साबसक्राइब खालामबानो जाबाय बाय बाय